Hi, hello. Good evening. Good evening. To session फैलायबाय लाइव स्ट्रिमावहाय सोर सोर फैदों कमेन्ट होदों हाँ कमेन्ट खालाम 100 गाहाम नायो 100 गाहाम नायो लाइभआव कमेन्ट खालामथारा रावबो कमेन्ट खालाम लाइक खालाम गोसोआंनि मानो नोंखौल' हास्थायो सोर सोर ओरैनो दङहाय रायज्लायलायनोसै आरोना कमेन्टफोरावनो उन्दुनो ओंखारसोदों दिनै लाइक खालाम ब्रो लाइक खालाम कमेन्ट हो not there मानसिकता माय सोर सोर दङ कमेन्ट खालामा नामा होद मानसि दावरावलै बेलाय स्कुरेलालाय मादो मादो ओरैनो बे इन्डियादो मादो हा इंलेन्ड इंलेन्डआव बहाखै ना टेक्स नोंसिना गुफुर गाननायालै उकिलसो खालामनांगौ आनलिमिटेड अफार जानाय रां बुनाय थांनो हायो रां खामायनाय आउटसाइड धोरोमसाराव गेलेदों बाहादुरनि जायगायाव सबसे मिले हम तुम पे
हर हर महादेव दिनै शिवरात्रि फुजा है नोंथांमोना सोर सोर थांदों दिनैहाय शिवरात्रियाव कमेन्ट खालामदो सोर सोर दिनै भां सोबगोन खदाल लोंगोन सोर सोर उल्थायगोन दिनैहाय लोङै जायै हर हर महादेव दे दिनै टुडे इज भेरि स्पेसियल डे शिवरात्रि पूजा कमेन्ट खालामाखै नामा डिउटियाव थानानैबाबो सम दिहुननानै आं नोंथांमोनजों लाइभआवहाय फैदों मानो कमेन्ट खालामाखै नोंथांमोनालाय जाय जायफोरानोखि दिनैनि दिनावहाय इन्जय खालामदों नोंथांमोना प्लिज अननानै भिडिअखौ शेयार खालाम सिख्लाफोर मोनबा दानो जेव जेव कमेन्ट ज्राव ज्राव सारलानो हरजोबगोन बिसोरो हौवानि मोखांखौ नायनो बादों नामा हौवानि मोखांखौ नायनो बादों सारला बिसोर ना भां सोबनानै गबोजोब्बाय नामाब्रा दिनैलाय दिनैसो स्टार्ट दा शिबरात्रि फुजाया गाबोननिफ्रायसो साबसिन जागोन ना गाबोननिफ्रायसो साबसिन जागोन अ दिनैसो स्टार्ट ला खाम जायाखै बाद्राना औ फालियो नामा हर हर महादेव बोलो बोलो शिव शंभु बोलो जानाय लोंनाय मोसानाय मुसुरनाय सोबनाय लोंनाय बेलथायनाय अ माय गड OMG आसलथे नोंथांमोना कमेन्ट खालामदोंना खालामाखै ना आंनावसो नुजाफैयाखै हमनोनो हालाय लांला आं दाना ना आंखौसो ल'ल' थाबाय थादों ना आंबो नै प्रजेक्ट खेबसिनदों दिनैहाय मैया डिउटियाव दं दे जोंनिया बसआ फैगोन दा दसे उनावहाय सिरि सिरिसो लाइभ खालामदों हर हर महादेव हर हर महादेव बोलो बोलो शिव शंभु होननाय दिनैनि दिना ना रिया जाखांग्रामोन नों आंना सिगांनि फनाव दाखालि मोननाय टिप्सनिया आंनिया दाखालि टिप्सनि फैसा मोननायानोथ' न'आव बिहरबाय थादों सोनोनो हाया आं बेंकआव थांनो नंदोंमोन ये गूगल पे ना फोन पे गूगल पे दे लाइक करो भाई लोग लाइक करो हर हर महादेव टुडे इज वेरी स्पेशल डे दिस मीन्स डाटा अन खालामनानै हरदों नामा डाटा अन माने आंनिया गूगल पे देबा बेबायदि खिथियो फन पे खालामनानै फन पे थांना माबायाव हरनांगौमोनलै मा होनो एकाउन्ट नाम्बारावसो दायो हरनांगोन र' आं दायो माबानांगोन फन पे डाटा नङा फन पे हरबा आं बेलेग एकाउन्टाव हाबहैगोन नोंनि नम्बरखौ होबा बे नाम्बारा बेलेग मोननै एकाउन्ट दं जोंना माने आं बे मोनसे एकाउन्टखौ लिंक खालामाखै मा होनो फैसा दोनना जेनेबा बेयो कम्पानि एकाउन्ट मोनलै बेयो हायद्राबादनि
kan nang next kan kan nang mau ne हर हर महादेव हर हर शिव शंभो बोलो शिव शंभो दिनैनि दिना शिव शंभो भोलेनाथनि पूजा हर हर महादेव शिव शंभो शिवरात्रियाव सोर सोर थांखोब्रा खोन्थाहरदो सोर सोर थांनानैलाय लोंनानैलाय बेरायनो सानखोब्रा दिनैलाय दिनै दिनाव हेल' मेगना आंनिया दिनै मानो बिदि जादों उन्दुनो ओंखारसोदों उन्दुनो ओंखारदों लोगोफोर